सार ट्राइबेल नङै सुबुंफोरनि थाखाय हानि खेथ्रआव समान मोनथाय बिनि बेलायाव आं दिनै जेबो मन्तब्य होथ'ला बे खोब क्रिटिकेल जांसाराव दङ बेखौ जोंहा इन्टेलेक्सुवेलि स्टाडि खालामनायनि बा सावरायलायनायनि गोनांथि दङ जेरै गासैबो ट्राइबेल अर्गानाइजेसन इनक्लुडिं द नेशनेल अर्गानाइजेसन्सफोर कमिउनिटि अर्गानाइजेसन्सफोर बेकबन अर्गानाइजेसनफोर बिथांमोना दिनै बेखौ लानानै खोब सिरियासलि स्टाडि खालामबाय दंख' आंबो सासे बर' फिसा हिसाबै रेसपन्सिबिलिटि दङ सासे गभर्नमेन्टनि सोद्रोमा हिसाबैबो रेसपन्सिबिलिटि दङ नंखायनो बे बाथ्राखौ आं दिनै खोब हरखाबै बुंनांगौनि प्रयजन गैया होननानै आं सानदों खिन्थु बेखौ स्टाडि खालामनानै जोंनि समस्याफोरखौ समाधान खालामनायनि मोनसे सम दङ सार बेराफारसे आरो एसामिस लेंगुवेजआ कम्पालसारि जानाय फर लेंगुवेजनि मोनसे स्टाडि खालामबाय दा आं मोनसे खोथा बुंनि आं जेब्ला हाग्रायाव दङमोन आं मालाबाबो सापर्ट खालामाखैमोन आं गभर्नमेन्टनि सासे मानसि हिसाबै आं बेखौ बुंनो समायाब्लाबो आं सासे बर' फिसा हिसाबै बेखौ बुंगोन मोनसे हारिया मोनब्रै लेंगुवेजखौ एमआइएल हिसाबै लानानै जेब्ला बियो कम्पेल जानानै स्टाडि खालामगोन मुलुगखौ जै खालामनो थाखाय साइन्सखौ बियो माला स्टाडि खालामगोन कमार्सखौ बियो माला स्टाडि खालामगोन गोबां जोंहा पार्टसफोर दंबावो बेफोरखौ जों माला स्टाडि खालामगोन बेस्टआनो बेनो सोलोंथाइनि मोन्थाय बायदियै इडुकेसनेल राइट बायदियै मोनफ्रोमबो हारियानो गावबा गाव बिमानि रावखौ सोलोंनायनि मोनसे मोन्थाय दङ आंखौ नोंथांनि रावखौ जाबसिननानै आंखौ बाध्य खालामनानै आंखौ फोरोंनो नागिरनायाव आं सानगोन बेवहाय सोरबा गादबनो नागिरदों नामा होननानै गतिके आं बेखौ आंनिफ्राय सापर्ट खालामा आं बेखौ आंनिफ्राय स्ट्रंलि माने अप'ज खालामो बेक्तिगत भाबै आं गभर्नमेन्टनि मेम्बार हिसाबै बुङाखै आं सासे बिआर फेरेंगा एबा रनजित बसुमतारी हिसाबैसो बे बाथ्राखौ बुंदों बियो जोंहा जाहैबाय 6 सिडुल ओनसोलाव जेनेरेल मोनसे बे माबा अर्डार जाहैबाय जेनेरेल अर्डार होदोंब्लाबो नुनायाव बेबायदि नुदोंब्लाबो नाथाय 6 सिडुलाव बे जिनिसा जाया 6 सिडुलाव माखासे आयेन दङ माखासे प्रसिडिउर्सफोर दङ जाय प्रसिडिउर्सफोरजों नोङो बिनि हा होनाय होयिया जायो बेखायनो 6 सिडुलाव बेबायदि निस्सय आसाम नाङै होदोंब्लाबो 6 सिडुलाव बिनि माखासे गोहोखौ जिहेथु काउन्सिलाव होनाय जादों काउन्सिलनि सायाव बे निस्सय सोनारगोन बेखायनो बै अर्डारजों जोंनियाव माबा मोनसे एफेक्ट जागोन बे जे सानरायनाया थिग जानाय नङा आरो बेखौ जानो होनाया थिग नङा माने फर लेंगुवेज आसामाव मोनसे बाहायनाय सोलिगासिनो दङ आसाम गभर्नमेन्टआ बेनिफ्राय बर' रावआव मोनसे नासयजानाय बायदि जानाय बेनि खेत्रआव नोंथांमोना मा बुंनो फर लेंगुवेज बे माबा एसामिसखौ फर लेंगुवेज बिदि खालामनाय फर लेंगुवेज फर्मुला दा बे फर लेंगुवेज फर्मुलाखौ जोङो जेरावबो जों सारा भारताव नायबा नुगोन जे 3 लेंगुवेज फर्मुलाजोंनो सोलियो बेयाव 4 लेंगुवेज फर्मुलानि खोथा फैया दा बेखौ जोङो नायबा नुगोन जे सासे गथ'नो जोङो बांद्राय बजा बेयाव होनो हाया बेखायनो गथ'आ जुदि मेन्टेलि डेभेलप जानांगौ जायोबा सारा देशआव जि फर्मुलाया सोलिदों आरटिए आइनाव जि सोलिदों बे जिनिसानो सोलिगोन दा मा खारनाव होदों आं बेखौ मिथिनो थाङाखै नाथाय जिथु देशआ जेखौ गनायबाय संबिधाना जेखौ गनायदों 3 लेंगुवेज फर्मुला बेयाव गथ'फोरनो एक्सट्रा बार्डेन होनाय जागोन जेराव जों गथ'फोरखौ 100% मोनसे गियान होनो नाजादों बेयाव हयथ' निस्सय जाफुंहैनाय नङा दा बेखायनो बे बेलायाव निस्सय साननांगौ थागोन आथिखालाव गुबुन साख्रिफ्राव एसामिस पेपार लिरनांगौ जायो बर' रावनि अपसन गैया जायनि थाखाय बेयाव एप्लाइ खालामनोबो गोब्राब पास जानो जोंनि थाखाय माबायदि खहा जाथाव बियो जिनिसा ओरै जायो जे आयेन दङ जे जोंहा जोंनि रावा बर' राव हिसाबै बिहा 8 सिडुलाव हाबबाय बेखौ बाहायनांगौ नाथाय मोनसे खोथाखौबो जों मोनथिनांगोन एकर्डआव फैदोंब्लाबो एक्टआव दङब्लाबो बे मोनसे रुल एक्टआ रुलाव बारस्लायनांगौ दा रुलाव हयथ' जों सोनो हायाखै जों मिजिं लादों जिहेथु दा नेक्स्ट सेसननिफ्राय आसाम एसेमब्लिनि सिङावबो जोङो बर' रावजोंनो खोथा बुंनो हागोन बेनिखायनो आरोबाव मोनसेया जाहैबाय जोंहा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों आसामाव सरकारि राव जानाय
दा 1960आव आसाम अफिसियेल लेंगुवेज एक्ट होननाय दङ। बे आसाम अफिसियेल लेंगुवेज एक्टआव बेखौ एमेन्डमेन्ट खालामनानै बर' रावखौ